गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बड' इनसाइट 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङाव दङ सीएम प्रमद बर'आ उदालगुरिनि बलिराम बर' भवनखौ बेखेवदों। बिटिसिनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा श्री प्रमद बर'आ मैया उदालगुरियाव गोदानै फाहामजानाय आरो गोदानै लुफिनजानाय जौगाहोजानाय बिल्डिंआ सासे मानगोनां दैदेनगिरि आरो नोजोर गोनां जोहोलाव बलिराम बर'नि उनमोनथायनि थाखाय मान बावनाय। भवना आथिखालाव सुबुं समाजनि हाबाफारिफोर, हारिमुआरि हाबाफारिफोर आरो रायजोआरि सिबिथायफोरनि थाखाय मोनसे जिउ गोनां मिरु महरै खामानि मावगोन। सीएम प्रमद बर'आ गोदानै लुफिननायनि नाजानायखौ बाख्नायदोंमोन आरो सुबुंफोरनि मुलाम्फानि थाखाय बेबादि जारिमिनारि आरो हारिमुआरि जौगानायखौ संरैखा खालामनायनि गोनांथिखौ नोजोर होदों। नैथि खौराङाव दङ बड'लेण्ड फिक्स 6 जुलाइआव बिटिआरनि गोजोन दावगानाय आरो खौसेथिनि नोजोरखौ लाफिननो साखाफारा। बिटिआरखौ मोनसे जारिमिनारि फोरबोआ नेगासिनो दं मानोना बेयो 6 जुलाइ 2025 खालि गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव इन्टारनेशनेल अडिट'रियामाव बड'लेण्ड फिक्स फ्रम विजय टु एक्सनखौ खुंनो साखाफारा जादों। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा श्री प्रमद बर' आरो गुबुन गुबुन मानगोनां आलासिफोरनि नुजाथिनायाव बे हाबाफारिखौ आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बेखेवगोन। बे बिटिआरनि गोजोन खौसेथि आरो सुबुं मिरुआरि जौगाथायनि दावबायनायाव मोनसे गेदेर आगान। बे हाबाफारिया खौसेयै जौगाथाय, थागिबि सिनायथिखौ रैखा खालामनाय आरो बिबान गोनां खुंथायनि थाखाय बिटिआरनि गोथौ रादायखौ दिन्थियो। बेयो ओनसोलनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोग्गाथाव आरो जारिमिनारि बुब्लि जानो समायखिरा लायो। थामथि खौराङाव दङ आसाम सीएमआ तामुलपुर रिभिउ दावबायनाय समाव जौगालु बिथांखिखौ आबुं सेचुरेशन खालामनो नारसिनदों। तामुलपुराव वेलफेयार स्किमफोरखौ सीएम शर्माया रिभिउ खालामदों। बड'लेण्ड टेरिटरियेल ओनसोलाव मोनसे गोनांथार दावबायनायाव आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया शुक्रबाराव तामुलपुराव जिल्ला कमिशनारनि मावख'आव मोनसे गोजौ थाखोनि नायबिजिरनाय जथुम खुंदोंमोन। गिबि मन्थ्रिया गुवारै सौहैनायनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन जाहाथे साफ्रोमबो आरजाथाव सुबुङा सोरखारि जौगालु बिथांखिफोरनि मुलाम्फा मोननो बिथाङा बुंदोंमोन। रावखौबो उनाव गारनो नाङा। सावरायनायनि समाव डक्टर हिमन्त बिश्व शर्माया अरुणोदय 3.0, आत्मनिर्भर आसाम अभियान, महिला उद्यमिता अभियान, एति खलि टुटि पाट आरो रेशन कार्ड राननाय बायदि गाहाय बिथांखिफोरखौ नायबिजिरो। बिथाङा फोसावदोंमोन दि अरुणोदय 3.0 नि सिङाव तामुलपुराव मुलाम्फा मोनग्राफोरनि अनजिमाया 20,833 निफ्राय 59,000सिम बांगोन। बिथाङा मावख'गिरिफोरखौ बेखौबो बिथोन होदोंमोन दि 1.5 लाख नखरफोरा बे बिथांखिफोरनिफ्राय मुलाम्फा मोननो हायो आरो आगस्तसिम 100% कभारेज मोननो हायो। बे बिसावरायनाय मेलाव गार्जियान मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा, बिटिसिनि सीएम प्रमद बर', एमपि दिलीप शइकिया, एमएलए जलेन बसुमतारी आरो गुबुन गुबुन मावख'गिरिफोरा बाहागो लादोंमोन। उनाव डक्टर शर्माया ओनसोलारि मुलाम्फा मोनग्राफोरजों सावरायदोंमोन आरो फरायसा आरो हारिमु हानजाफोरजोंबो लोगो हमदोंमोन। बिथाङा बिसोरनि साननायफोरखौ खोनासंदोंमोन आरो सम बायदि राहा लानो खोथा होदोंमोन। बे दावबायनाया गाहाय थाखोआव मावमिनफोरनि खौसेयै जौगानाय आरो रोखा होनायाव सोरखारि साख्रि नोजोर होनायखौ दिन्थियो। ब्रैथि खौराङाव दङ आसाम सोरखारनि साथाम मावख'गिरिखौ घुस लानायनि थाखाय हमदों। भ्रष्टाचारनि सायाव मोनसे गेदेर सिग्रोमनायाव डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन आसामआ चराइदेव आरो कामरुप जिल्लाफोराव बृहस्पतिबाराव खालामनाय मोननै गुबुन गुबुन ट्रेप अपारेशनाव साथाम सोरखारि मावख'गिरिफोरखौ खादोंमोन। गिबि जाथायाव चराइदेवनि लेङाइ आबगारि सामलायगिरि प्रशान्त कुमार गगৈ आरो आबगारि कनस्टेबल बिश्वजित गगैखौ सोनारि पुलिस थानानि साखाथियाव 20,000 रां घुस लाबाय थानाय समाव हमनाय जादों। मिथिनाय बादियैब्ला घुसआ गंसे हादोरारि जौसिन गलाखौ सोलायनो गनायथि होनो थाखाय 40,000 रांनि दाबिनि बाहागोमोन। मोनसे अजदनि सायाव बिथा खालामनानै भिजिलेन्स टीमआ मोनसे फानदायदोंमोन आरो उदां साखिफोरनि नुजाथिनायाव दागो गोनां रांखौ बोखांनो हादोंमोन। सानैबो मावख'गिरिफोरखौ खानाय जादों आरो जाख्ल'नाय होबथानाय आयेननि सिङाव मोनसे गसर थिसननाय जादों। नैथि जाथायाव कामरुपनि रङियाव रिभिनिउ सार्कल अफिसार खामानि मावनाय डिम्बेश्वर
हलाया हा सोलाय-सोल' फाइलखौ जारि खालामनो थाखाय घुस महरै 10,000 रां लाबाय थानाय समाव हमजादों। बिथाङा अजद होनाय बादिब्ला गासै 60,000 रां दाबि खालामगासिनो दंमोन। फाव फान्दायनाया जाफुंसारदोंमोन आरो दागो गोनां रांखौ जायगायावनो जब्द खालामनाय जादोंमोन। बे एखे रां जाख्ल'नाय बेरेखा आयेननि सिङाव बिथांनि बेरेखायै मोनसे गसरबो होनाय जादों। मावख'आरिफोरा रोखा खालामदोंमोन दि मोन्नैबो जाथायाव आयेनारि राहाया सोलिगासिनो दं। बे खानायफोरा आसाम सोरखारनि सोरखारि मावख'गिरिफोरनिफ्राय जाख्ल'नायखौ फोजोबनो नाजाबाय थानायखौ दिन्थियो। 5थि खौराङाव दङ आमेरिकायाव मुलुग पुलिस आरो फायार गेलेमु 2022 आव आसाम पुलिसनि जवानफोरनि जोंखांदों। आसाम पुलिसनि 4 जवानफोरा आमेरिकानि बार्मिंहामाव खुंजानाय बुहुमनां पुलिस आरो फायार गेलेमु 2022 आव देरहानानै रायजो आरो हादोरखौ गोग्गाहोदों। टीम इन्डियानि जानानै आसाम पुलिसनि खमलायनाय हान्जाया मुलुगनां थाखोआव साबसिन गोहो आरो रोंग'थि दिन्थिनानै गासै 8 मेडेलफोर देरहादों। बान्था देरहागिरिफोरा जाबाय फारियै जैस्मिन दास, लविता घोष, अमलजीत बरठाकुर, खंडफुर बरा। बिथांमोननि मख'जाथाव दिन्थिफुंनाया आसाम पुलिसनि सिङाव जौगाबोनाय रोंग'थि दिन्थियो आरो बिफाननि गेलेमु गोसोखौ गेजेर हायुंआरि सिनायथि होयो। आसाम पुलिस आरो गेलेमु आयदाफोरनि मावख'गिरिफोरा जवानफोरखौ बिसोरनि आब्रुथि, गोब्राब नाजानाय आरो बाउसोमनायनि थाखाय बाख्नायदों। बिथांमोननि जाफुंसारनाया आसामनि थाखाय मोनसे गोग्गाथाव बुब्लि आरो सिबिथाइ आरो गेलेमु साबसिन मोनसे गोजों बिदिन्थि। 6थि खौराङाव दङ कुराल भांगायाव सिग्रोमनायाव पुलिसआ 328 ड्राग्स केप्सुल जब्द खालामदों। सन्देह गोनां सुबुंखौ खादों। खोला सालमारा मानकासराव गाहाय फेग्रा मुवानि बस्त बन्द खालामनायाव केप्सुलजों लोगोसे सासे हमजादों। ड्राग्सनि बेरेखायै मोनसे गिदिर अपारेसनाव पुलिसआ खोला सालमारा मानकासर जिल्लानि सिङाव थानाय कुराल भांगा फार 2 गामियाव मैया हर गेजेराव सासे 25 बोसोर बैसोनि सुबुंखौ खायो आरो गोबां बिबांनि होबथाजानाय फार्मासिउटिकेल केप्सुल जब्द खालामो। मोनसे फोथायथाव खौरांनि सायाव बिथा खालामनानै आउटपस्टनि बिबानगिरि आरो एसआइ विकास कुमार रय, एसआइ रन्जित कुमार रय आरो एसआइ महिबुल हकजों लोगोसे कालापानी पुलिस आउटपस्टनि मोनसे हानजाया मोनाबिलिनि 8 रिंगासोआव ओनसोलाव सिग्रोमदोंमोन। दायनिगिरि, जायनि सिनायथिखौ जायगानि थागिरि महिरुल मुल्ला होनना सिनायथि होनाय जादों, बिथांखौ दा हमनानै दोननाय जादों। हाइड्रक्लराइड आरो एसिटामिनफोर गलायदेरनाय दंमोन। गंसे रियेलमि मबाइल फन आरो केप्सुल लांनो थाखाय बाहायजानाय गंसे गोजाम प्लास्टिकनि बेगखौबो जब्द खालामनाय जादोंमोन। अपारेसनखौ 3 उदां साखिफोरनि नुजाथिनायाव खालामनाय जादोंमोन। जब्द खालामजानाय गासैबो बेसादफोरखौ एनडीपीएस एक्टनि खान्थि बादियै मोजाङै लिरनाय जादोंमोन, पेक खालामनाय जादोंमोन आरो जायगायावनो सिल खालामनाय जादोंमोन। रैखाथिनि थाखाय ई-सक्का मबाइल एपखौ बाहायनानै गासै बिखान्थिखौ लिरनाय जादोंमोन। दायनिगिरिखौ कालापानी आउटपस्टआव हमनानै लानाय जादों। 7थि खौराङाव दङ आईआईटी गुवाहाटीनि फरायसाखौ कमनवेल्थ इयुथ पिस एम्बेसेडर थिसनदों। आसाम आरो आईआईटी गुवाहाटीनि थाखाय मोनसे गोग्गाथाव बुब्लि। बाय'साइन्स एन्ड बाय'इन्जिनियारिं बिफाननि बि.टेक 4थि बोसोरनि फरायसा सुकन्या सन्यालखौ कमनवेल्थ इयुथ पिस एम्बेसेडर महरै थिसननाय जादों। बिथांजोआ कमनवेल्थ इयुथ पिस एम्बेसेडर नेटवर्कखौ 2025 आरो 2027 मावफुं आफाद सुंज्रोब आरो सुबुं फोनांजाबनि थाखाय दैदेनगिरि महरै हाबा मावगोन। लखीमपुर जिल्लानि थागिबि सुकन्याखौ मोनसे गोब्राब 3 थाखोनि बिखान्थिनि उनाव सायख'नाय जादोंमोन। लाइमोनफोरनि गोसारनाय, सोलोंथाय आरो मुलुगनां हेफाजाबाव बिथांनि गोख्रों खामानिया पैनेलखौ गोहोम खोख्लैदोंमोन। बिथांजोआ फोसावनायखौ दैदेनदोंमोन। आईआईटी गुवाहाटीनि दिथागिरि प्रफेसर देवेन्द्र जहिलालआ बिथांखौ बरायनानै बुङो दि बियो गुबुनफोरखौ थुलुंगा होगोन आरो गासै कमनवेल्थआव गोजोन गायसननाय बिहोमा होगोन। 8थि खौराङाव दङ मणिपुर रौनियाफोरा 200निबो बांसिन हाथियार आरो आईईडी जब्द खालामदों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला मैया फुङाव मणिपुर पुलिस, आसाम राइफल, भारतारि रौनिया हानजा आरो सीएसपीएफनि रैखाथि हानजाफोरा टेंनाफल, कम्पनी, चांगदेल आरो चुराचान्दपुर जिल्लाफोराव फारियै सिग्रोमदोंमोन। थि बुद्धिनि सायाव बिथा खालामनानै बिसोरो गोबां बिबांनि हाथियार आरो बेफ्रुग्रा बेसादफोर बोखांनो हादों। रिपर्टनि बादियैब्ला गासै बिसोरो इंचस राइफल, एके सिरिज, स्नाइपार राइफल, एसएलआर, कार्बाइन 303 राइफल, ग्रेनेड लॉन्चार आरो हादोराव बानायनाय सिलाइफोरजों लोगोसे गं 203
गावग्रा हाथियार जब्द खालामदोंमोन। बिथांमोनहा गं 30 IID, 10 ग्रेनेड बायदि रोखोमनि केलिबारनि गुलि बारुद आरो हरखाब सोलायनाय बिरखंफोरबो बोखांनो हादोंमोन। बिबानगिरिफोरा बे अपारेसनखौ हिंसानि बिथांखि लानाय हाथियार दैग्रा हानजाफोरनि थाखाय मोनसे गेदेर हेंथा होनना बरनायो। बिथांमोनहा ओनसोलाव गोजोन आरो थासारिखौ लाबोफिननायाव मदद होनो थाखाय रायजो राजाखौ जायखिजाया सन्देह गोनां खामानिनि फोरमायथि होनो खावलायदोंमोन। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।